फिसा गोगोमसार गयारिया फिन हादरनि गेलेनायाव जोंखांदों। मैया नेपालनि काठमान्डुआव जानाय भारत आरो भुटाननि गेजेराव गेलेनायाव फिन गल जोसनना जोंखांदों बर'नि फिसा गोगोमसार गयारिया। गोगोमसार गयारि आरो रिकी मेथिनि गल जोसननायजों सेफ आन्डार 19 चेम्पियनशिप 2023 आव भारत हादरा ग्रुप बी नि टप आरो दा सेमि फाइनालसिम सौहैनो हाबाय। नंगौ, मैया नेपालनि काठमान्डु दशरथ स्टेडियामाव भारत आरो भुटान हादरनि गेजेराव नारानाथा गेलेनायाव 2-1 गलाव भारत हादरा देरहानानै सेमि फाइनालसिम सौहैनो हाबाय। बे हादरनिनो थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। बे सेफ आन्डार 19 चेम्पियनशिप 2023 आव बर'नि फिसा गोगोमसार गयारिया आन्थोरै गल जोसनना भारत हादरनि हान्जाखौ देरहासार खालामबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। मैयानि गेलेनायाव बर' हारिनि फिसा गोगोमसार गयारिया 1 गल आरो रिकी मेथिया 1 गल जोसनना भारत हादरनि सेफ आन्डार 19 चेम्पियनशिप 2023 आव सेमि फाइनालसिम लांनायाव मदद होयो। थारैनो बर'नि फिसा गोगोमसार गयारिया हादरनि गेलेगिरिफोरनि गेजेराव गावखौ आरो बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनो हादों। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।